जों दा सेम कलेजाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर नार्सिं रुमावहाय माने जारि फिसाया ट्रेनिं होनो थाखाय जयेन जानो थांनो नागिरदों जायो जे माने रायज्लायनोसो थांग्रोगोन आरोना माबायदि साइजफ्रा बेवहाय आरो नैयाव फैदोंमोन आरोना जोङो बिल्डिंआलाय 5 ताला बिल्डिंमोन आरो माबायदि आरोना गथ' फिसा ओरै दुब्लिजोब आरो ओमफ्राय ये सब पेशेंट का बेड जो ब्लैंकेट वगैरह है सब कुछ मतलब लाइक हॉस्पिटल सब कुछ मिलेगा ये लोग हम लोग को स्टूडेंट लोग ने बने हैं बेबायदि फटक थटक खालामगासिनो आरोना प्रिन्सिपाल सारा बेनो आरोना लोगोफोर नै जायगाफ्रा नायनानै लादो मानसि साइज फुथुना दोनखानाय आरोना न'आव थांफिनसै आरो रायज्लायखांनानै ओंखारबोबाय इमान गरम आयौ थैनोसै गरमा लोगोफोर जों दा जानानै थांनोसै न'आवहाय इमान गरमबो भिडिअखौ बारा गोबाव खालामला आरोना लोगोफोर नायलांबाय थादो बिदिबा सफैनानै खान्थाल बेगर जाबाय नै खान्थाल बेगर एवग्राया बेनो जा गोराखा खान्थाल बेगराबो उथ्रुमनो हाया गोथावथार हाय होनहरदोब्रा हाय होनहर दे देंखौ देखायदो देखायो हाय बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर माने दासान्दि गरमा बारा जादों नालाय बेखायनो हनै सासे सिखा लाना जागासिनो नैबे पेकेर मालायखौल' जि बुंनो गोरों मानसिया बे सासेयाथ' सिखा लाना जागासिनो बाय बाय लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय